आंनि बे सेन्टारखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो मोननो हादों आं 87 गल्ड मेडेल मोनदोंमोन काबाडियावहा बेखायनो आं बे खेल' इन्डियानि सेन्टारखौ मोननो हादों मोनब्लाबाबो आं दा सरकारनिफ्राय जेबो माने सुबिदा मोनाखै रां रुफानि थाखायबो एसे असुबिदा जादों गथ'फोरखौ माने जाहोनाय लोंहोनायावबो गावनि बेक्तिगत रांजोंनो आं सालायगासिनो दं बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट सरकारनिसिम बिथांमोना आंखौ नाहरनानै माने माबार हेल्प खालामबा मोजां जागोन होननानै आं सानो हेल्प माने जिखिनि मेटेरियल्स नांगौ बेफोरखौ माने मेटफोरखौ ओरैनो हरबोला जिहेतु स्पर्ट्सआव मा नांगौ बिथांमोना मिथिखायोनो बेफोरखौ माने माबा आंनो हरबोला आं गोजोननाय मोनगोन आरो रायजो राजानि माने अनसायनाया माबायदि रायजो राजाफोराथ' बहुत सापर्ट होदो दोलो दोलो फैगासिनो दं गथ' गथायफोरा नाथाय आं एसे माने उन्दैफोरखौ लानो एसे असुबिदा जादों उन्दैफोरखौ फोरोंगौ माने गोदोरफोरा थालाङो गोदोरखौ फोरोंबा उन्दैफोरा थालाङो बेखायनो एसे दोनथ'दो क्लास 6 निफ्राय 7 9सिम लादो आरो क्लास 10आव एसे माहाय बिसोरखौ माने जथ्न' होगोन आरो मानोना मेट्रिक होनो नांगोन बिसोरो रिजाल्टबो मोजां खालामनो नांगोन जिहेतु जोंनि सेन्टारनिफ्रायनो 3 पास खालामदो देग्लाय सेकेन्ड डिभिजन मोजांखौनो पास खालामदो बिथांमोना एसे नाम्बार खमनि थाखायनो फार्स्ट डिभिजन मोनासै आरो देग्लाय सानै होगोन बे सानैया जेन मोजाङैनो एबार फार्स्ट डिभिजन माने पास खालामगोन होननानै आखा खालामदो माने बर' मिडियाम बे सानैया एबार जों खोनानो मोन्दों आब'नि एकाडेमिनिफ्राय इतिमध्य दायो आसामनि टिम जानानैबो बाहागो मोनबाय नंगौ नंगौ माने आंनि सेन्टाराथ' बारा दिन जायाखैना थेवब्लाबो माने आंनि नाजानायदों गथ'फोरा मोजां गेलेनानै आसाम टिम जाना गेलेनो थांदो दाख्लै बिसोर दिल्लीयावहा स्कुल गेम्स गेलेनो थांदो आरो दा हारियानायाव थांगोन आरो दा बैसो बे रुमि बर' गेलेना फैदो सारकनाव बिदिनो दाब दाब फोरोंगासिनो दं आरो बिदिनो माने दावगालांगासिनो दङ आरो माने गेमफोराबो मोनफैगासिनो दं आंबो नाजादों मानोना आंबो बेवहाय अल आसाम भिटिअ माने काबाडि साब जुनियरखौ लाबोनो एसे नाजादो आं दाउ बैसादोबो रायलायगोन सानदो चिफ सादोबो रायलायगोन सानदो गतिके आं जुदि काबाडि प्लेयार जाना काबाडि मोनसे टिमखौ लाबोनो हाब्ला आसाम टिम लाबोनो हाब्ला आंनि बे ओनसोलाबो मोनसे उन्नत जागोन बेखायनो आं सारनिसिम माने आंनिफ्राय रिकुवेस्ट आरो खुलुमबाय आं मुङा रुमि बर' नों मा गेलेदो आं दायो काबाडि गेलेगासिनो आच्छा माब्लानिफ्राय गेलेनाय आं क्लास 8 निफ्रायनो गेलेगासिनो बेसेबां बोसोर जाखो दायो आङो 15 बोसोराव हाबबाय थादो ओमफ्राय बहा गेलेखो आङो फार्स्ट मंगलदैयावहाय थांग्रोबाय थांनानै बेयाव सिलेक्सन मोनदोंमोन मोननानैहाय धेमाजियाव थांदों धेमाजिनिफ्राय आसाम टिम सिलेक्सन जादोंमोन बेनिफ्राय आङो नलबारियाव ट्रायलाव थांदों थांनानै ओमफ्राय झारखान्डआव थांदों आच्छा आरो दा बहाबा थांबावगोन नामा बेबायदि दा बेफोरबायदि जेबो खौरां मोनथ'वाखै दायो प्रेक्टिस खालामबाय थादों ना अके ठीक আছে नों मा थाखोआव फरायखो दायो आङो दायो थाखो 9आव फरायगासिनो दं दा इयुनाव मा जानो लुबैदों दायो आरो आङो फरायनानै बिदिनो गेदेर मानसि जानो लुगैयो गेलेनायनि गेजेरजोंबो थांफानो लुगैदों सासे माने बेस्ट काबाडियान जानो नागिरदों आरो न নমস্কাৰ মোৰ নাম আয়ুব নবী হয় কি খেল খেলিছে মই কাবাডী খেলি প্ৰেক্টিছ কৰি আছোঁ এতিয়া হয় প্ৰথমতে ক'ত শিকিছিলে কাবাডী মই প্ৰথমতে মঙলদৈ কিবা ট্ৰায়েল আছিল ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল খেলৰ ইয়াৰ পৰা মই চিলেকশ্যন পাইছোঁ পাই ধেমাজি খেলিব গৈছোঁ এতিয়া আৰু ক'ত আছে এতিয়া মই কিবা হাৰিয়ানা টিমৰ চিলেকশ্যন পাইছোঁ কিমানলৈ পঢ়িছে এইবাৰ মই এবাৰ 9ত আচ্ছা আৰু ভৱিষ্যতে কি হোৱাৰ সপোন দেখিছে মোৰ ভৱিষ্যতে কাবাডী ভাল প্লেয়াৰ হোৱা সপোন আছে মই আৰু অসম টিমৰ লগতে ভাৰতৰ হৈ খেলিব খোজোঁ মোৰ এইটো মোৰ সপোন ঠিক আছে সেইকাৰণে এতিয়াৰ পৰা মানে কষ্ট কৰি আছে ন মই সেইকাৰণে কষ্ট কৰি আছোঁ এই কাবাডী প্ৰেক্টিছটো নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী আলি ডেকা হয় কি খেলিছে কাবাডী খেল ক'ত খেলিছে ভকতপাৰা কিমান বছৰ হ'ল 7-8 মাহমান হৈছে আচ্ছা ইয়াৰ পিছত ইয়াৰ পৰা আৰম্ভ কৰি ইয়াৰ পৰা মংগলত খেলা হৈছিলে চিলেকশ্যন গেম তাৰ পৰা ধেমাজিলৈ চিলেকশ্যন হৈছিলে ধেমাজিত গেম হৈছিলে তাৰপিছত আৰু ক'ত খেলিছে তাৰপাছত আকৌ ডিমাকুছিত এবাৰ গেম হৈছিলে মঙলদৈৰে এক জেগাত হৈছিলে বৰ্তমানলৈ খেলি আছে ভৱিষ্যতে আকৌ মানে তেনেকুৱা খেল খেলিব বিচাৰেনে বিচাৰোঁ আৰু সেইটো কাৰণে ক'ত প্ৰেক্টিছ কৰি আছে এতিয়া কণ্টিনিউ ক'ত চলি আছে ভকতপাৰা
ভকতপাৰা কাৰ অধীনত কুঞ্জ মেমৰ হয় নেকি